चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बङाइगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। दा जोङो फार्टगौ इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय, ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै। जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपियावनो। जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै। जों बिपिएफनि जेनेबा जोंनि दैदेनगिरि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै। जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो। साबैसे जयेन जाफैखो? जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों। माखासे दंबावो, बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै, फैगोन बिसोरनो लासै लासै। नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, दाबो सेक्रेटारियावनो दंमोन, खिन्थु आं दा नागारनानै फैनाय जाबाय आरो। बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै? औ, माखासेयाबो बिबान दं। बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टफ्राव दङ, ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं, बिदिनो एजिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो। बिसोरखौ लानानै फैनाय जाबाय आं दिनै। चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बङाइगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। दा जोङो फार्टगौ इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय, ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै। जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपियावनो। जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै। जों बिपिएफनि जेनेबा जोंनि दैदेनगिरि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै। जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो। साबैसे जयेन जाफैखो? जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों। माखासे दंबावो, बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै, फैगोन बिसोरनो लासै लासै। नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, दाबो सेक्रेटारियावनो दंमोन, खिन्थु आं दा नागारनानै फैनाय जाबाय आरो। बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै? औ, माखासेयाबो बिबान दं। बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टफ्राव दङ, ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं, बिदिनो एजिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो। बिसोरखौ लानानै फैनाय जाबाय आं दिनै। चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बङाइगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहुरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। दा जोङो फार्टगौ इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय, ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै। जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपियावनो। जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै। जों बिपिएफनि जेनेबा जोंनि दैदेनगिरि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै। जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो। साबैसे जयेन जाफैखो? जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों। माखासे दंबावो, बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै, फैगोन बिसोरनो लासै लासै। नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, दाबो सेक्रेटारियावनो दंमोन, खिन्थु आं दा नागारनानै फैनाय जाबाय आरो। बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै? औ, माखासेयाबो बिबान दं। बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टफ्राव दङ, ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं, बिदिनो एजिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो। बिसोरखौ लानानै फैनाय जाबाय आं दिनै।